जोंहा ब्लगाव मोनसे गोबावथार जाबाय जों जिरायैयाबो गासै प्राइमारि भिसिडिसिखौ लानानै आरो बेवहाय सावरायनायनि मेइन थांखियानो जादों पार्टी जोंहा मेम्बारशिप ड्राइभ खालामबाय दङ। दा थांनाय इलेक्सनाव जोङो 21,000निख्रुइबो बांसिन मोनदोंमोन। दा जों 21,000खौ नेट जोङो माबोरै दैदेनलांनानै जोङो बारायलांनो हागोन बेनि सोमोन्दैनो जों मोनसे प्रजेक्ट लानाय जादों, सावरायलायनाय जादों। ओमफ्राय बाखि जों इन्टारनेल मेटार माखासे सावरायदों। गासैबो थिगानो दं, मात्र जोंनि समस्तियावल' नङा, गुबुन गुबुन समस्तियावबो माने जोंनि मानसिफ्रा स्पिड डेभेलपमेन्टखौ लुबैदों आरो पार्सनेलि सोरबा सोरबाया, गासिबो नङा, सोरबा सोरबाया पार्सनेलि पार्टियाव इनभल्भ दङ हिसाबै इक'नमिकेलि गावनि न'खरखौ जौगानायनि थाखाय एसे स्किम बायदिसिनानि माबाखौ मोननो लुबैनाया थाखागोन। खिन्थु बे एसेबां प्राइमारिलि सावरायनो गोनां बाथ्रा नङा, सेकेन्डारिलि बेफोरखौ बयबो सानखायो। मानसि मात्रैनो गाव मोजां जानो हाबासो समाजनि मावनो हागोन बेखौ साननाया थाखायो। खिन्थु गभर्नमेन्टआ बे 2.5 बोसोराव जाखिनि मावनांगौ बेखौ मावखादों। बेक्तिगत भाबै दिनै जोङो पार्टिनि लिडारफोरखौ बा दैदेनगिरिफोरखौ जोङो फाइनेन्सियेलि हेल्प खालामनानै आवगायलांनायनि टाइम फैयाखै, सम फैगासिनो। सम फैबा जों गासिबो खामानिखौ मावलांगोन। जोङो माखासे समाव खोनानो मोनो थांनाय बिसायख'थिनि समावहाय माखासे खोथा होनायफोरखौ लानानै पाब्लिकफोरा बायदिसिना नोंथांनि हेंथायै माखासे खोथाफोर बाथ्राफोर बिनि सायाव सारा मा बुङो? ओरैनोथ' मोन्थाय गैयै मानसिनोथ' हा होआ। आरो हाखौ बिपिएफआ 34%, बिपिएफनि टाइमाव 34% मानसियाल' बर'फ्रा हा दङमोन। 66 मानसियानो हा गैया। दिनै बे 66%खौबो माबोरै हानि बिगोमा जानो हागोन बेनि थाखायनो जों खामानि मावगासिनो दङ। जायनि जाहोनाव जोङो लेन्ड मेलाखौ बानायदों। लेन्ड मेलायाथ' सोरबा लिडारनि थाखाय बानायाखै, सोरबा बेक्तिनि थाखाय बानायाखै, गावबागाव बयबो आवगायबोनांगोन। बेफोर खामानिखौनो बिपिएफनि समावहाय 17 बोसोर होनाय जायाखै बा मावनाय जायाखै। बिथांमोना जौ जुवा ड्राग्स बायदिसिना माने सेंग्रा सिख्लाफोरखौ नंखाय लामाजों हान्थिनायनि मेला फाथिनानै समाजखौ नस्थ' खालामबोदों। दा बेखौ लुखांफिननाया गोरलै खोथा नङा। सासे मानसिया मोजां लामाजों थांनायखौ थाब गाज्रि लामाजों दैदेनलांनो गोरलै, खिन्थु गाज्रि लामाजों थांनाय मानसिखौ मोजां लामाजों लाबोनाया एसे गोरलै नङा, बिराद गोब्राब। जायनि थाखाय जोङो दा बाब्राबबाय थादों मोजां लामायाव जोंनि मोन्थायफोरखौ मोननायजों लोगोसे आवगायलांनायनि थाखाय। बे बेलायावहाय सोरबाया दा हमनानै ला बिपिएफनि मानसिफ्रा जोंखौ होनदों इलेक्सन खालामनाया बारा जादों। मा होनदों इलेक्सना नोंसोरखौ खालामनांगोन, मानोना नोंसोरो दिनै फरेस्ट हारफोरखौ इनक्रस खालामनानै गावसोरो मा होनो माहाजोन जाबाय बा हानि बिगोमा जाजोब्बाय, खिन्थु जोंनि जनसाधारना दिनै हानि मोन्थायखौ मोननो हायाखै। खिन्थु बिथांमोनानो दिनै गावसोरनि बिपिएफ मानसिफोरखौ जेसेबां हादानावहाय दा इलेक्सन जानाय मानसिफोर दङ मेक्सिमामानो बिपिएफनि मानसिफोर। बिथांमोना हा थाखानानैनो हाग्रायावहाय जोंनि गभर्नमेन्टखौ माने स्टेबोलनिफ्राय माने मा होनो बोख्लायनायनि थांखिजों बिथांमोना माने एसे मानसिफोरनि गेजेराव गाज्रि आबहावा सोरजिनायनि थांखिजों बिथांमोना हाग्रा दानदों, माबा माबि खालामदों, जायखौ जोङो प्रटेकसन होनो गोनां जादों। खिन्थु बिथांमोननि बे हाग्रा दानब्रबनायाथ' हानि मोन्थायजों सोमोन्दो गैया। बिथांमोना गभर्नमेन्टजों चेलेन्ज खालामनायजों लोगोसे जोंनि इनभाइरनमेन्टखौ नस्थ' खालामनाय, जोंनि पलिटिकेल इनभाइरनमेन्टजों लोगोसे नेचारेल इनभाइरनमेन्टजों लोगोसे समाज बेबस्थाजों लोगोसे गासैखौबो नस्थ' खालामनायनि थांखिजों बिथांमोना बे खामानिखौ मावबोदों। दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मार्केट रङिया रेल स्टेशननि साखाथियाव केसिके मार्केट थानाय हरि मन्दिर लांगोनायाव गोदानै 8 बाजै हटेल बेखेवबाय। बे 8 बाजै हटेलाव गोबां बर'नि जानाय बायदि रोखोमनि ओंखाम ओंख्रिफोरखौ जानो हागोन। दावबायारि नोंथांमोना रङिया ओनसोलाव दावबायफैयोब्ला रङिया रेल स्टेशननि साखाथियाव थानाय 8 बाजै हटेलाव हाबनानै बोथिसे ओंखामजों गोजोनै जालांनो हागोन। हरि मन्दिरनि लांगोनायाव थानाय 8 बाजै हटेलाव हाबफैनानै ओंखाम, रुथि, परटा, साहा आरो फास्टफुड बायदिखौ जाफैनो खावलायदों। लोगोसे नोंथांमोना अर्डार खालामना दोनहरनो गोसो जायोब्ला थोंजोङै 9893850913 आरो 7635885652 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।